Good morning guys. Today दिनै आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैदों लोगोफोर. स दायो आङो माने आफा बोराइ बाथौ अबंगसायनाव आरज गाबदों, बोर बिदों गोसो गोरबोजों, लोगोसे बिश्वकर्मानावबो आरज गाबदों आरो दै सान्थि secooty सेकेन्ड हेन्ड लोगोफोर दै सान्थि सारबाय. मैया लायदोंमोन, दिनै जाय आरज गाबबाय आरो गारि नाम्बारा गुवाहाटी नाम्बार, चिरांनिसो आरो अनारा बिगोमाया दायो आंनि जाबाय लोगोफोर. आंनि हान्थिनाय लामायाव दावबायनो माबायदि नुदों लोगोफोर? स मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर. बेखिनि लोगोफोर. थेंक इउ स माच. लाभ इउ अल गाइस. बाय बाय. गंसे लाबाय, केस होलांनाय जासिगोन. 28,000 नि नैलाय जोंना सालथाय दं. सालथाय सानबाय शरुमावसो दंफैयो जोंनो बरथलायाव. मिलायबा गंसे लांसै, जिखुनु जाया.